आवस्टेदों मानो फैसा रानफैदों नोङो इउनिभार्सिटि इलेक्सनाव मानो फैसा रानफैदों दुफां नोंथ' टंला कलेजनि फर्मार बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि इलेक्शन बा बिसायख'थिखौ लानानै दावराव दावसि जानाया थारैनो माब्रै मारमोन आरो गोबाङा दहाय गुबुन मोनसे भिडिअआवहाय कमेन्टबो खालामहरदोंमोन आदा बिनि सायाव मोजाङै क्लेरिफिकेसन भिडिअ लाबो दा सुलुं लाबाय मिथिनोबो मोनबाय आं मैयानो मोनदों खौरांखौ जाथाय जाफुबाबो नाथाय आं इलेक्शना बायग्रोथोंसै रावनिबो थाखाय आं जेबो बुंनाय नङा बे गावसिनि मेटार बियो कलेज बा इउनिभार्सिटिनि होननानै आं मैया खौरांखौ लाबोआखै बा दहाय फुङावबो लाबोआखै दा गोबाङा कमेन्ट खालामहरनानै आं नैबे भिडिअनि गेजेरजों थारैनो माखासेखौ फोरमायगोन नैबेखौ नायलांग्रो जाथाया बोरैमोन Tolak. मा खालामदों Kelas. मा खालामदों कुलि मा खालामदों ओ डेभिड फट' खालाम भिडिअ खालाम मा खालामदों बेवलाय Kelas keulai. कलेजनि इलेक्सनाव मा खालामदों इउनिभार्सिटि इलेक्सनाव मा खालामदों हा लाजासै मा खालामदों बेवलाय Ubin ini suruh. मा खालामदों बबेनि मा खालामदों नोंसोरलाय Bawa bagi बबेनि mana? नोंसोरलाय Student election mana kan? मा खालामदों नोंसोरलाय Student election sama. हा ओंखार साला आनडेम'क्रेसि बिसोरो लाजिनो रोङा सोरनो फन खालाम मिन्थिबाय सोरनो फन खालाम Kita jalan itu mesti jadi sim. सोरनो फन खालाम Kelas keulai brother. Megang lari ini pak. Brother yang lu kini deh, kini di berkoni kangen. Kelas keulai. Ngapa kari tadi? Kelas aku le. Yang kita tinggal di sini. Ngoro, ngorai. Kelas aku le. Enggak. Ngapa? Kelas aku mau. Kelas aku le. Kelas aku le. Kelas keulai nih suruh. Kelas Kelas keulai. aku le. benar King Kelas aku le. King udah King Kelas aku le. ada mau bilang punya apa sana kue Kelas aku le. Kelas aku le. ada rumuni memang apa nanti kelas aku le. Kelas aku le. kelas tujuh Kelas aku le. ada mau sarni apa sana kacau kue sarni oh nih dong kue मा खालामदों नोंसोरो इउनिभार्सिटि इलेक्सनाव मा खालामदों नोंसोरो आनडेम'क्रेसिलि मा खालामदों नोंसोरो हा बन्द खालामा जालाय आदा दुफां Kelas aku le. नोङो नों सासे इउपिपिएलनि कर्मी जाम्बा Kelas aku le. साला ओइ भिडिअ मानो खालामदों नोङो भिडिअ मानो खालामदों नोङो भिडिअ मानो खालामदों नोङो उदालगुरिनि मानसि मा खालामदों नों बेवहाय Kelas aku le. Kelas aku le. उदालगुरिनि मानसि मा खालामदों नों बेवहाय Kelas aku le. साला Kelas aku le. इउपिपिएलनि मानसि मा खालामदों नों बेवहाय इउनिभार्सिटि मा खालामदों Megang lari lah. माइ मोनदों नङा बेवहाय Karya mau sana aku. Kelas aku le. Kelas aku le. Kelas aku le. Zebra kalam kari kok. इउपिपिएलनि मानसि मा खालामदों बेवहाय इउपिपिएलआ मा इनभल्भ दं बड'लेण्ड इउनिभार्सिटि इलेक्सनाव मा इनभल्भ दं हा वाइ इउनिभार्सिटि इलेक्सनाव इउपिपिएलनि मानसिया मा इलेक्सन दं इउनिभार्सिटि इलेक्सनाव इउपिपिएलनि मानसिया मा इनभल्भ दं बुंलाय नोंसोरो Mau bunuh suruh mau. Universitas kempas ngau. Kelas aku le. Kelas aku le. इउनिभार्सिटि इलेक्सनाव इउपिपिएलनि मानसिया मा होनदोंमोन बे समाव आंनो खबर फैदोंमोन आं बे समाव इउनिभार्सिटियावनो दंमोन बे इउनिभार्सिटिनिफ्राय थांनानै आं खबर लाहैदोंमोन बे खबर लाहैनाय समावहाय बिथांमोना जोंनि गारि आरो जोंनि मानसिफोरखौ बुनो माने एकदम माने नाजाबाय थादोंमोन आरो गारिखौ बुबाय थादोंमोन आरो बे समावनो जोंनि पुलिस जायफ्रा प्रखाखनिकफोर बिथांमोनाबो सफैनानै दंमोन बिथांमोनाबो सिचुएसनखौ नायनानै बिथांमोनाबो सल्भ खालामनो नागिरदोंमोन आरो जोंबो सल्भ खालामनो नागिरदोंमोन नाथाय मिस्टार आक्की बर'नि जायफ्रानाखि गुन्डाफोर आरो जायफोरानाखि डेभिड आरो डायमन्ड दिपनजय आरो मिस्टार पवन बिथांमोना आक्की बर' आरो पवन बिथांमोना सानैबो एक्सजेएस बिथांमोननि लिडावनो दिनै बैफोरबायदि जाथाया जादोंमोन थारैनो नोंथांमोना नैबेखौ नुबाय आरो गुबुन फारसे मोनसे भिडिअ आं फुटेजखौ लाबोथ'लायला नाथाय नैबेखौनो बुंदों एट प्रेजेन्ट सोलिफुबाय थानाय जाय जिएसमोन बिथाङा बुंदों एटेक खालामजादों बा पिपिएफनि मानसिफोर एटेक खालामहैदों बेफोर एक्सेट्रा खोथा ओंखारदों दा बांसिन जों मैयानिफ्राय नायोब्ला नोंथांमोना नुनो मोन्दोंना पिपिएफ इउपिपिएल एबसु बेनिल' खोथा ओंखारगासिनो
कलेज बा इउनिभारसिटि लेभेलावबो दिनैनि दिनाव बिदि खोथा ओंखारनाय जों नुनो मोनो एक्चुअली जों नुनो मोनदों जायनाखि प्रेजेन्ट जिएसआ बुंनायनि उनाव जायखौ BPFनि होनोमोन बिसिनिखौबो नाथाय बिसिना गारि बायदों दै आरो हस्पिटालावबो थांलायनाय नुदों आरो गावसोरखौबो एटेक खालामदों होनदों जि हक बिसोर गावसोर जालायनाय खोथाया बेसो नोंसोर बायदिया बा गोबां माखासे मानिया इसिबां मोजां समायना रमायना मोनसे रिकगनाइज मोननाय इउनिभारसिटि जायखौ जों होनो बड'लेण्ड इउनिभारसिटि बायदि मुंदांखा बेयाव फरायनो मोनलायनानै मानो एसेबो कनसियास गैयै बायदि दावराव बोरैबाव सोरबा BPF सोरबा UPPL सोरबा आबसु सोरबा बनसु बोरै हाबनानै दावराव जालायनाय मा खोथा बेयो नैबे मोनसे सोंलु फैयो मानो होनोब्ला जायो बिसायख'थियाव नाथाय खुगाजों जालाय गोरोंना सोलोंथाइ मोनबाय सोलोंथाइ लानो थांनानै सोलोंथाइ लागासिनो दं खुगाजों बाथ्राजों जालाय नाथाय जालायनाया इसिबांबो थांलायनाङा जे एटेक खालामलायनाय गारि बायलायनाय ओरै जालायनाय नैबेखौ आं सानो आरो दा माखासे मानिया बुंहरबाय थानायलाय जे एसे बिनि सायाव बुं आंनि बुंनांगौआ बेनो बोलोआ बयनावबो दं खम बारा थानो हागौ नाथाय रागाया बयनावबो दं बयबो जोंनो रोङो नाथाय दं होननानै इसिबांबो बेसिम थांनाङा जे एटेक खालामलायनाय टिमजों टिम मा मोनगोन एटेक खालामखांनानै सोरबा देरहागोन मागोन बे जेननाय देरहानाया थाखायो नाथाय बेखौनो लानानै अबेबा पलिटिकेल पार्टिफोरखौ UPPLनो BPFनो अबेबा एबसुनो मा होनो बेफोरखौ हानलाय हरबाय थानानै खोथा बाथ्रा बुंफैबाय थानाया बेसे गनायजाथाव बेखौ रायजोफ्राबो मिथिखागौ दिनै कलेज लेभेलावनो बेबायदि जायोब्ला राजखान्थिनि सायाव राजखान्थि हाबदेरनानै थाबावोब्ला आरो गुबुनावथ' मा होनबावनो बे साननो गोनां मोनसे बाथ्रा जानानै फैदों खौराङा बेखिनियानोमोन दा साननाया जाहांबायानोसै नामाथाय रिजाल्टआ मा मोनो नेनानै थानोसै बेखिनियानो आंनि बुंनांगौआ नुखाबाय नोंथांमोना जाथायखौ बोरै जादों गासिबो आजिखालि थाखा फैसानि थाखायनो जायो आं बेखौ सानो आरो बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा बिलकुल कमेन्ट होलांनो दाबाव शेयारबो खालामनो हागोन बेखिनियानो दुफां आंखौ सिनायदों नों दुफां आंखौ सिनायदों मानो फैसा रानफैदों नोङो इउनिभारसिटि इलेक्सनाव मानो फैसा रानफैदों दुफां नोंथ' टंला कलेजनि फरमार जिएसमोन दुफां नोंथ' आदा खोमदोननि मानसि ना आदा खोमदोना नोंखौ थुनहरदों नामा खोमदोना नोंखौ थुनहरदों नामा दुफां ना रोदोमा नोंखौ थुनहरदों दुफां हा ओइ दुफां